सुइजारलेण्ड खालायनो नागिरदों बहा मावनो हादों बिथाङा नंखायनो दिनै राजनितिनि नामाव बिथाङा राजनिति खालायगासिनो दं। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायग्रोनाय थाबाय आरो जे चेनेलाव जुदि गोदानबा नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। जे आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लाना फैदों, बे टपिकनि सायाव नोंथांमोना भिडिअखौनो फुरायै नायलांजोब, अब्लासो बुजिगोन। आरो दा मेन टपिकआव थांनायनि सिगां आङो नोंथांमोननि गेजेराव आङो एसे बेखेवना होनो सानदों। ओरैबायदि जे दाख्लै जे धनस्री ब्लकनि बिनय नार्जारिया जेन इउपिपिएलआव जयनिं जानायनि जे सोमोन्दै जोंना मानगोनां प्रेस मोसाहारि एमसिएलएआ मा बुंदों, जों बेखौ दसे उनाव जोङो नायनानै लागोन। आरो जोंना मानाव गेदेर सिएम प्रमद बर' सारा जेन सिगां समाव ओरैबायदि खोथा बुंदोंमोन जे जोंना माबायाव सुइजारलेण्डआव थांनांला, जोंनि जेन बिटिसि आवनो अबा बिटिसि लाबोनाय लोगो लोगो जोंना सुइजारलेण्ड जाखाबाय। अब्ला नै दा मा सुइजारलेण्ड खालामनो हादों ना माखासे जोंना बिदा गिदिर एक्स एनडिपि खौनो केसखौ बख'नो हादों ना मबे बुस्थुआ दा जोंनियाव मोनदेरखो? अब्ला जोङो नैबे भिडिअखौ जोङो नायनानै लाग्रोदिनि रायजोफोर। थ'दो बिदिबा जोङो भिडिअखौ नायनानै लाग्रो। थांनाय बे मासनि 27 थारिख खालि जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय बिनय दैमारि जोंनिफ्राय थांदों। धनस्री प्राइमारिनि सिङाव बे बिपिएफनि कर्मि हिसाबै बिथाङा इउपिपिएलआव जयेन जाहैदों आरो बिथांजों लोगोसे रसेन बसुमतारी आरो राजु बसुमतारी बिथांमोना जयेन जाहैदों। बिनि गेजेराव आं मोननैसो बाथ्राखौ खेंफोरथि होनो सानदों। मानोना ससियेल मिडियानि गेजेरजों आं नुनो मोनदों जे बिनय दैमारिया आंनि पिए होननानै बुंनानै लादों। बे नंखाय खोथा। बिथाङा गाव हयथ' साननो हागौ आंनि पिए होननानै, खिन्थु बिथाङा आंनि पिए नङा। आं बिदि रावखौबो बिनय दैमारि मुंनि पिए लायाखै। बे मिसा खोथा, नंखाय खोथा बुंनानै फोसावनानै बिथाङा गावखौनो मोनसे दिनै इउपिपिएलआव थांनानै गावखौ मोनसे नाम मोनसे खामायनो थांदों। नंखायनो आं बुंनो नागिरदों जे बे मिसा खोथा। नंखायनो जोंनि खोथाया क्लियार। जों दिनै सोरबाफोर बिपिएफखौ गाज्रि मोननानै बेक्तिगत हिसाबै गाज्रि मोननानै इउपिपिएलआव जयेन जाहैनो हागौ, बेहाय जोंहा बुंनांगौ दरखार गैया। बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन। मानोना दिनै जों नुनो मोनदों जे बिपिएफआ रावखौबो नागाराखै आरो रावनिबो एगेन्स्ट नङा। दिनै बिपिएफआ मोनसे आदर्श गोनां, मोनसे निति गोनां। बिनि गेजेरजों दिनै बिपिएफआ मोनसे दिनै रायजोनि गेजेराव हाबदों, रायजोआ अनसायदों, रायजोआ जोंखौ रावबो गाज्रि मोनाखै। नंखायनो दिनै सोरबाफोर सुबिदा लानो थाखाय गुबुन राजनिति दलाव थांदोंबा जोंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया। नंखायनो आं क्लियार खोथा बुंनो सानदों, जोंहा रसेन बसुमतारीया जोंनि बिपिएफनि धनस्री ब्लक कमिटिनि इयुथनि आफादगिरिमोन। नाथाय बेखौ थांनाय बे मासनि 25 खालार खालि जोंहा मोनसे नैबे धनस्री ब्लकआवनो मोनसे कनफारेन्स जाना थांदों। बे कनफारेन्सआव बिथांखौ बे बिबाननिफ्राय बोख्लायखादों आरो बोख्लायनानै जोङो बिनद बसुमतारी होननाय बिथांखौ जोङो धनस्री ब्लकनि गाहाय आफादगिरि हिसाबै, इयुथनि आफादगिरि हिसाबै जों सायख'नानै बिथांखौ होनाय जादों। नंखायनो दिनै बिथाङा हयथ' बिबान मोनैनि थाखाय गावखौ बोराबनानै गुबुन दलाव थांनो हागौ, जोंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया। नंखायनो आं बेखौ क्लियार बुंनो नागिरदों जे दिनै गुबुनफ्रा मा सानदों मा सानाखै जोंहा बुंनांगौ दरखार गैया। जोंहा बिपिएफ मोनसे राजनिति दल हिसाबै रायजो राजाफ्रा जथेस्थ' जोंनि सायाव बिसास आरो फोथायनाय दं। ओंखायनो दिनै बिपिएफखौ रायजो राजाफ्रा गोबां धरनाव अनसायनानै दिनैसिमबो रायजो राजाफ्रा जोंनो धनस्री ब्लकनि सिङाव धनस्री समस्ति हिसाबै रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बिसासाव दं आरो बिसास लानानै दिनै भटखौ होबोगासिनो दं आरो जों मोनफ्रोमबो इलेक्सनाव जों जेनबोफेराखै आरो। ओंखायनो दिनै आं नोंथांमोननि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ क्लियारै बुंनो सानदों जे दिनै जोंनिफ्राय धनस्री समस्तिनिफ्राय सानैसो बिपिएफनि कर्मिफ्रा दिनै बिपिएफखौ गाज्रि मोननानै थाङाखै। बिथांमोना दिनै समाव हयथ' बिपिएफनो भटबो होगोन। मानोना दिनै बिथांमोनखौ जों बुंनो नागिरनाया नैबेसो, बिथांमोना सुबिदा लानो थांदों। बिथांमोना माबा मोनसे आसा, माबा मोनसे मिजिं लानानै थांदों। बेहाय जोंहा बुंनांगौ दरखार गैया। फैबाय थानाय दिनाव
जोंना थांखिया बिसोर जे बिपिएफखौ जों पुनराय सरकार लाबोफिनगोन आरो बिपिएफखौ मोजां मोनो दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनो भट होगोन आरो बे जोंनि क्लियार आरो नुनाय आरो बे रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बिदि बजबना लादों ओंखायनो दिनैबो आरो जोंनाव बिनो फैबाय थादों साफा सानै जों फैनानै जइन जाफैबाय थादों इउपिपिएलनि कर्मीफ्रा दिनै जइन जाफैबाय थादों जा बेहाय जों क्लियारखा ओंखायनो आं दिनै बे मोनसे खोथाखौ आरो क्लियार बुंनो सानबावदों जे बिथांमोन जइन जानाय लोगो लोगो जोंहा बिटिसिनि चिफ माने प्रमद बर' बिथाङा फंनैसो खोथा बुंदों जे दनसि समस्तियाव दानि बिपिएफनि एमसिएलए फ्रेश मोसाहारि बिथाङा दिनै जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों नोंगौ दिनै जोङो रायजोनि खेथ्रआव जों बुंनांगोन जों बिपिएफ राजनिति दल हिसाबै दिनै सरकाराव गैया जोंहा खेमथायाव गैया खेमथा गैयिनि थाखाय जोंनो नांगौ बायदि दिनै प्रमद बर' बिथाङा जि बाथ्रा बुंदोंमोन माने समान अधिकारनि खोथा बुंदोंमोन समान डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन सासे जों बे दनसि समस्तिनि प्रतिनिधि हिसाबै बे ओनसोलनि जों खामानि मावनो थाखाय गोबां जोङो गभर्नमेन्टआव स्किमनि खोथा जोङो साबमिट खालायदोंमोन नाथाय बिथाङा जोंनो आंल' नङा एमसिएलए साफ्रोम जोंहा दिनै बिपिएफनि दिनै साब्रैसो जों एमसिएलए दङ बे एमसिएलएफोरनो दिनैसिमबो बिथाङा मोनसेबो बे नै 4 बोसोर बारबाय 5 बोसोर आगान होबाय बे एमसिएलए फान्डनि अनगायै थाइसेबो थाखा बिथाङा जोंनो स्किम हराखै बिथाङा बरंस बुंनो नागिरो जे माने बिपिएफनो जों मानो होनो बे खोथाखौ बुंनो नागिरो बिथाङा रिभेन्स लानाय बायदि बाथ्रा बुंनो नागिरो थांनाय 17 बोसोराव गुबुन मोनसे राजनिति दलनिफ्राय अपोजिसन जानानै देरहाना थांनाय बिथांमोनाव सोंबानो जाबाय बिथाङा गियान लाथों सोलोंथों बिथाङा स्किम मोनदों ना मोनाखै हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय दिनै स्किम लानाय बिथाङा गावनि डेभेलपमेन्ट खामानि मावदों ना मावाखै सोंबानो जाबाय दिनै जों नुनो मोनदों बिथाङा गावनो बुंनो नागिरदों जेबो मावनो हायाखै बोरै मावनो हानो बिथाङा दिनै जोंनो मा स्किम होदों रायजो राजा उन्नयननि थाखाय मा मावदों दनसि ब्लक समस्तिनि सिङाव बिथाङा नायफैबानो जाबाय बिथाङा बिथांनि सरकारनि दिनाव मोनबेसे खामानि मावदों मा खामानि मावदों मा खामानि मावाखै दिनै जों बुंनो नागिरदों जों दनसि समस्तियाव बेसेबां डेभेलप जादों बिथाङा नायफैबानो जाबाय दिनै जों सरकार गैयाब्लाबो जों बबेनिफ्राय स्किम लाबोना मावदों जोंहा दिनै माजबाद समस्तिनि एमएलए सरन बर' बिथांनि दैदेननायाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों लाबोनानै गोबां धरननि स्किम मावनो हादों नायफैबानो जाबाय बिथाङा दिनै खुगाजों गिदिर खोथा बुंबा जानाय नङा मानोना दिनै बिथाङा जि बाथ्रा बुंदोंमोन फेइलर जेबो मावनो हायाखै 17 बोसोर खोथा बुङै बिथाङा गावनि दायखौ एरायबाय थानो नागिरदों जों नुनो मोनदों बिथाङा मा बाथ्रा होदोंमोन रायजो राजानो मा खोथा होदोंमोन दिनै मोनबेसे मावफुंनो हादों बिथाङा सुइजारलेण्ड खालायनो नागिरदों बहा मावनो हादों बिथाङा ओंखायनो दिनै राजनितिनि नामाव बिथाङा राजनिति खालायगासिनो दं सोरबाफोर बिथांमोननि बाथ्रायाव दिनै गोजावनानै जुदि थाङोब्ला बे कमप्लिटलि बिथांमोना माने भुल जागोन आरो गावनो गोरोन्थि लामायाव आगान सुरदों होननानै फस्थायहैगोन ओंखायनो दिनै सोरबा थांदों सोरबा फैदों बे राजनितिनि गेजेराव गावनि सिमां गावनि लुगैनाय गावनि हास्थायनायखौ मोनसे खामानि जाफुंहोनो थाखाय बिथांमोना हयथ' इउपिपिएलआव थांनानै गोबां धरननि बाथ्रा गिदिर खोथा बुंहैनो हागौ खिन्थु दिनै दनसि समस्तिनि रायजो राजाफ्रा क्लियार फैबाय थानाय दिनाव बिपिएफनो भट होगोन रायजोफोर नोंथांमोना जेन भिडिअ क्लिपखौ जेन फ्रेश मोसाहारिनि बुंनाय खोथाखौ खोनाबाय जेन मानाव गेदेर प्रमद बर' सारा माखासे गोबां एक्स एनडिपिनि सायावबो रन्जन दैमारि बेखौबो गगननि सायाव जेन क्रेडिट लाबाय थानायल' खोथा बुंदों जेन माखासे नै दा 17 बोसोराव बिपिएफ सरकारा खुंलांदोंमोन बेनि माखासे जे गावनि मावनायखौ मावालासिनो गुबुननिखौल' दाय होबाय थानानै बाव मावनांगौ खामानिखौ दोनदों नामा अब्ला रायजो राजाफोर नोंथांमोनानो जेन नुखाबाय जेन बबे सरकारा मावदों मावाखै आरो मानाव गेदेर प्रमद सारा मोनबेसे जेन'बा सोरनो साख्रि होदों आरो एक्स एनडिपिफोरनो जेन रिहेबिलिटेसनखौ होजोब्बाय नामा आरो एक्स एनडिपिफोरखौ बख'बाय नामा आरो जोंनाव बिटिसिआव सुइजारलेण्डआ जामारबाय नामा बेनो रायजोफोर अब्ला नोंथांमोना जेन भिडिअखौ नायनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन अब्ला नोंथांमोननिसिम आंनि बेखौनो बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।